जोङो एग्जिकिउशन साब कमिटिनि जानानै खुंगा 67थि बर' साहित्य सभानि खामानि जा सोलिगासिनो दङ। दिनै जोङो माइ गायनाय हाबाफारि लादों। जों माइ गायगासिनो दङ। दान्दिसे समनि उनाव जों माइ गायखांसिगोन आरो जोंहा एग्जिबिशन कमिटि हिसाबै जों बेयाव बर' न'खरनि हाबाफारि सोलिगासिनो दङ। बेयाव जोङो बर' न'खर बानायगासिनो। बर'आ माब्रै थायो माब्रै जायो जोंहा माइ गायनायथ' सोलिगासिनो, लोगोसे बेवहाय गय दंफां थागोन, ओमफ्राय थालिर बिफां बेबायदि बायदिसिना आरो लोगोसेयावनो फुख्रिबो दङ। बे फुख्रि जेरै अमा गन्द्रा गासिबो माने न'खर मोनसे जानो थाखाय बेवहाय मा बुस्थु नांगौ दङ, बे बुस्थुखौ जोङो रोखायै नुजाथिहोनो थाखाय जोङो एग्जिबिशन साब कमिटि जानानै जोङो नारा नाथाय नांथाबगासिनो दङ। एग्जिबिशन साब कमिटियाव जोंहा दिनैसिम 85% जोङो माने खामानिफ्रा जोङो कमप्लिट जाबाय होननानै बुंनो हागौ। बेवहाय जोंहा 2, 3, 4 मेआव जोंहा बर' साहित्य सभाखौ फालिनाय जागोन। बेवहाय जोंनि मानगोनां भारतनि राष्ट्रपति बिथां रामनाथ कविन्द बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन खुंगा 67थि बर' साहित्य सभायाव। बेवहाय गासैबो बर' रायजो राजाखौबो लैहोर फैनानै बेवहाय जोङो नुजाथिफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो जों बेवहाय जाथि धोरोम बयबो नांथाबनानै बे तामुलपुर ओनसोलाव बे जिथु बर' साहित्य सभा बेखौ मोजाङै जाफुंसार होनो थाखाय बयबो नारा नाथाय जोङो नाजादों।